खुलुमबाय आं राजीब बसुमतारी आरो नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बीटीसी सरकारनि बिग ब्रेकिं आपडेट इरान इजराइल आरो आमेरिकानि दावहायाव इरान आरो इजराइलनि जा आमेरिकानि गेजेराव जा दावहा बे दावहाया भारत हादरनि मोनसेबो रायजोआव थोंजोङै खहा जायाखै नाथाय बीटीसी ओनसोलाव खहा जानाय दिन्थिदों बीटीसीनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बे दिन्थिनाय जादों होनना बुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे बीटीसीनि साफ्रोमबो एमसीएलए आरो इएमफोरनि जा बेथन बे बेथनखौ 30% खमायना होनाय जासिगोन फैगौ 6 दानसिम आरो बे खमायना होनाय जा 30% खमायना होनायनि गुबै जाहोना जाहैबाय इजराइल इरान आरो आमेरिकानि गेजेराव जाबायदि दुंहाव थासारि बा जा दावहा जानाय थासारि सोमजिदों बेयाव गोबां मुवा बेसाद थाव गेस बायदि बायदि मुवा बेसादनि आंखालखौ नुनो मोननाय जादों बेखौ नोजोर बोनानै हादोराव बे समाव गोबां मुवा बेसादनि बेसेनफोरा बांदों नाथाय जोंनि भारत हादरनि मोनसेबो रायजोआव दासिमबो बेफोरबायदि जायखिजाया साख्रि एबा सरकारनि खामानि एबा दैदेनगिरिफोरनि बेथनफोरखौ खमायनाय नुनो मोननाय जायाखै नाथाय बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि जा थांखि जा साफ्रोमबो एमसीएलएफोरनि इएमफोरनि दरमा एबा बेथनखौ 30% खमायना होनायनि थांखि बे थांखिखौ नोजोर होयोब्ला जे हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायनाय एबा दिन्थिनाय जादों दि बीटीसीआव हादरनि मोनसेबो खना खनला बेफोरबायदि थोंजों इफेक्ट जायाखै नाथाय बीटीसीआव आमेरिकाया जा दावहा खालामदों इजराइला जा दावहा खालामदों इरानाव जा दावहा सोलिदों बे दावहाया थोंजों जोंनि बीटीसीआवसो इफेक्ट एबा खहा जानायखौ दिन्थिनायखौ एबा बीटीसी सरकारा खहा जानाय दिन्थिनायखौ बे समाव नुना मोननाय जादों थिग बेबायदिनो बेरेखा दोलोनि सासे एमसीएलए मन्टु बर' बिथाङाबो ससियेल साइटनि गेजेरजों गावनि ससियेल एकाउन्टनि गेजेरजों थोंजों सोंखारिदों आरो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय सरकारखौ साहस गैयै पावार गैयै होननानै बे समाव बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकार एबा हाग्रामा महिलारि बिथांखौ पावारलेस बायदि बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों हादरनि खना खनला मोनसेबो बेफोरबायदि थांखि लायाखै जेराव आसाम सरकारानो बेफोरबायदि थांखि लायाखै बीटीसीआव मारै आमेरिका इजराइल इराननि दावहाखौ थोंजों जोंनियाव खहा जानाय दिन्थिहोनानै सोंथि खालामदों मन्टु बर' बिथाङा दानिया नायलांदो बिदिब्ला महेश्वर बसुमतारी बिथाङा बेनि सायाव जा बीटीसीनि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारी बिथाङा बेनि सायाव माबायदि खेंफोरथि होदों आरो लोगोसे गुबुन फारसेथिं मन्टु बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों माबायदि बे 30% खमायनायनि थांखि लादों बेखौ माबोरै सोंखारिदों बेखौबो नोंथांमोना नायलांदो सिरियास আজিৰ ইসি মিটিঙত লোৱা সিদ্ধান্তটো হ'ল বৰ্তমান যিটো মানে মিডল ইষ্ট এছিয়াৰ আমাৰ সাউথ এছিয়াৰ যিটো যুদ্ধ আমেৰিকা ইৰাণ আৰু ইজৰাইলৰ মাজত যিটো যুদ্ধ লাগি আছে যিটো হুৰমুজ ষ্ট্ৰেইটৰ যিখিনি আমাৰ গেছ তেল টেংকাৰবিলাক আহি আছিল সেইটো বন্ধ হোৱাৰ ফলত যি মানে আৰ্থিক সংকট দেখা দিছে যেটো ক্ৰাইসিস পেট্ৰল ডিজেল বা গেছৰ যেটো ক্ৰাইসিস হল হিবলাক ক্ৰাইসিস হোৱাৰ পিছত যেটো মানে হেৰিটোৰ অভাৱনীয়ভাৱে আমাৰ বস্তু বাহানিৰ দাম বৃদ্ধি হল ডিজেল পেট্ৰলৰ দাম বাঢ়িল ডিজেলৰ দাম বঢ়াৰ লগে লগে খাদ্য বস্তুৰ দাম বাঢ়াৰ মানে ইতিমধ্যে আৰম্ভ হৈছে এটা মানে ইকোনমিক ক্ৰাইসিস এটা আমাৰ দেশতো আৰম্ভ হৈছে তাৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি আমাৰ बीटीसी চৰকাৰে আজিৰ কেবিনেট বৈঠক ইসি মিটিঙত সিদ্ধান্ত লোৱা হ'ল যে অহা 6 মাহত আমাৰ ইএম এমসিএলএ সকলৰ দৰমহা 30% আমি কমাই লোৱা যাব আজি সিদ্ধান্ত হৈ গ'ল মানে গোটেই যেটো ক্ৰাইসিসটোৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি আগন্তুক 6 মাহত बीटीसीৰ সকলো ইএমএমসিএলএ সকলে মানে নিজৰ দৰমহাৰ 30% কমাই লোৱাৰ সিদ্ধান্ত ইতিমধ্যে আমি আজি ইসি মিটিঙত পাছ কৰিছোঁ